राजा नोंथांमोन जोंनि थांनाय मेट्रिक आनजादाव 100आव 100 लाखिनो हानाय आरो टप 10 डिस्टिंक्शन स्टार लाखिनो हानाय फरायसा आरो फरायसुलिफोरा गोबां सोंथि खालामगासिनो दं आरो गोसोआव सानगासिनो दं 3 लाख रांखौ माब्ला मोनगोन आरो 5 लाख रांखौ माब्ला मोनगोन बिटिसि गभर्नमेन्टनिफ्राय बिटिसि सरकारनिफ्राय दा फरायसा आरो फरायसुलिफोरनि गोसोआवबो बे सोंथिया जाखांगासिनो दं आरो जायफोर गथ'फोरनि बिमा बिफा गार्जेन बे गार्जेनफ्राबो माने आसा फारिगासिनो दं आसा खालामगासिनो दं मानोना मोनबा मोजां जागौमोन मानोना रायजो राजाफ्रा गोबां आसा खालायो जोंनि माने गोरिब दुखिया रायजो राजाफ्रा सरकारनिफ्राय बेबायदि माने अनसुंथाइफोरखौ मोननो थाखाय गोबां हास्थायो आरो गोबां आसा खालामो मानोना जोंनि सरकारा जोंनि गभर्नमेन्टआ जोंनि दुखिया रायजो राजाफोरनि थाखायनो नंगौना नङा रायजो राजानोमोन बेनिखायनो गार्जेननिफ्राय लानानै फरायसा आरो फरायसुलिफ्राबो माने 3 लाख आरो 5 लाख बे रांखौ मोननो थाखाय हास्थायदों आरो बे मोननो हास्थायनायनि गुबै आरो गाहाय जाहोनानो जादों रायजो राजा नोंथांमोन जोंनि बर' न'खर आरो बिमा बिफाफ्रा रांखान्थिनि हालोदा जोबोद गाज्रि माने गोबां माने फरायसा आरो फरायसुलिनि बिमा बिफानि न'खरफोरानो रांखान्थि बिथिङाव माने जोबोद गोग्लैसोनाय आरो गोबां गाज्रि जायनि जाहोनाव बिथांमोना दिनैसिमबो सोंथि खालामदों दिनैसिमबो बिथांमोना हास्थायदों मोनबा मोजां जागौमोन नङा होमबा 3 लाखनिफ्राय लानानै 5 लाख रां मोनोब्ला बिथांमोननि जिउआव गोबां माने रोजा रोजा मदद आरो सहाय जागौमोन बेखौ बिथांमोना हास्थायदों रायजो राजा नोंथांमोन थ' बे समाव मोनसे सोंथिया बेसो दा बिपिएफ सरकारनिफ्राय मानाव गेदेर हाग्रामा महिलारि बिथांनिफ्राय आरो लोगोसे जोंहा इडुकेसन मिनिस्टार मानाव गेदेर रबिराम नार्जारि बिथाङा थांनाय रिसेन्टलि बिथाङा फोसावखाबाय आरो होगोन बियो माने बिटिसि गभर्नमेन्टनिनो मोनसे इनिशिएटिभ मोनसे गिदिर थांखि लाखानाय नाजावखानाय बेखौ होगोन होननानै बिथांमोना फोसावदों दा बाथ्राया बेसो माने माब्ला मोनगोन दा मानोना बेखौ बिथांमोना आसा खालामदों नङा होमबा दिनै बे रांखौ मोनोब्ला गावनि गथ'खौ मोजां कलेजाव बा मोजां स्ट्रिमाव एडमिसन होनो हागौमोन रायजो राजा नोंथांमोन दा बेखौ थाबैनो मोनोब्ला बिथांमोना गावबा गावनि गथ'खौ माने मोजां कलेजाव एडमिसन होगोन आरो होनो थाखाय आसा खालामनायाबो बिथांमोननि गोसोनि मोनसे सोंथि गोसोनि मोनसे हास्थायनाय रायजो राजा नोंथांमोन थ' रायजो राजा नोंथांमोन आसा खालामदों बे समाव जिथुनाखि मोननांसिगौमोन रायजो राजा दा बे समाव मोननांसिगौमोन मानोना गथ'फोरनि अनलाइन माने फर्म फिलआप खालामनायनिफ्राय लानानै माखासे खामानिफोरा प्रसेसफोरा माने जोबनो थांगासिनो दं एडमिसननि माने बोथोरा समफोरा जोबनो थांगासिनो दं दा बे समाव बिटिसि गभर्नमेन्टआ नैबे समावनो बे बोथोरावनो एडमिसननि समावनो बे रांखौ होयोब्ला जोबोद बिथांमोननि थाखाय मदद आरो सहाय जागौमोन थ' आसा खालामबाय थ' आरो माब्ला होगोन बेसो दा गिदिर सोंथिया थ' बे समाव मोनसे पस्टनि गेजेरजों जोङो नुनो मोनदों जायफोर बिथांमोना थांनाय एमएलए बिसायख'थियाव प्रमिस खालामदोंमोन खोथा होदोंमोन बुंदोंमोन 100आव 100 मोननायफोरनो 3 लाख आरो जायफोर माने टप 10 बा टप 5आव मोननायफोरनो 5 लाख करि होगोन माने बेयाव माने एसामिस मिडियाम बर' मिडियामानो जा जियानो जा माने बांला मिडियामानो जा माने एमआइएल साबजेक्टआव 100आव 100 मोननायनि 3 लाख होगोन थ' बिथांमोना मोनसे प्रमिस होदोंमोन मोनसे बेफोर प्रमिसफोरा माने ओरैनो भट मोननो थाखाय होफ्लानाय जानो हाया बा जाथावना नङा रायजो राजाफ्रा बेखौ साननानै लादों नङा होमबा दिनै बेबायदि नैबे बाथ्राया जुदि बोरैबा जुदि केन्सेल जायोब्ला बिटिसि गभर्नमेन्टनिफ्राय जुदि बेफोरबायदि
नैबे केन्सेल जायोब्ला बे 5 लाख 3 लाख राङा जुदि फरायसाफोरनो होनाया जुदि केन्सेल जायोबा बायचान्स माने केन्सेल जायोबा फरायसाफोरनि जिउआव माब्लाबा सरकारनिफ्राय आरो माखासे बिदि खोथा राजखान्थिनि बिसायख'थिनि फोसावदिं मेलफोराव बुंनाय रावफोरखौ माने माब्लाबा फोथायनाय नङा आरो माने फोथायजानाय नङा। बेनिफ्राय फारसेथिं बे मोनसे गाज्रि मोनसे माबा रायजो राजानि नोजोराव बे मोनसे गाज्रि मोनजानाय मोनसे जारिमिन मोनसे माबा जानानै थालांनो हागौ रायजो राजा बिथांमोन। बेनिखायनो जिथुनाखि जा प्रमिस खालामबाय जा माने खोथा होबाय बेखौ माने बिटिसि गभर्नमेन्टआ थाबैनो मावफुंगोन। थाबैनो गथ'फोरनि मुङाव बेफोर रांखौ होनानै जाहाथे बिथांमोना बिथांमोननि फरायनाय बिथिङाव सोलोंथाइनि बिथिङाव आगानसे स्टेप वान स्टेप माने दावगालांनो थाखाय आवगायलांनो थाखाय जाहाथे बिटिसि गभर्नमेन्टआ मानाव गेदेर हाग्रामा महिलारिनि दैदेननाय जि बिपिएफ सरकारा हेफाजाब खालामगोन आरो मदद खालामगोन बेखौ आंजों लोगोसे बड'लेण्डनि सिङाव थानाय बिटिआरनि सिङाव थानाय बर' रायजो राजाफोरा गोबां माने मिजिं आरो हास्थायनानै दं रायजो राजा बिथांमोन। थ' जाहाथे आंनिफ्रायबो बेखौ आसा खालामबाय आरो खावलायबाय जाहाथे बे स्किमा माब्लाबा माने केन्सेल जाया जाहाथे थाबैनो सरकारा होगोन आरो फरायसाफोराबो मोननो हागोन। माने खोब माने पजिटिभ दिगाव जोंनि बर' हारिया सोलोंथाइ बिथिङाव जौगालांगोन। जोंनि लाइमोनफोरा गोजौ सोलोंथाइ लागोन अफिसार्सनिफ्राय डक्टर इन्जिनियारिं नङा होमबा आइएस अफिसार एपिएससि इउपिएससि माने अफिसार फारफ्रोमबो बिथिङाव दावगानो थाखाय खाबु मोनगोन। नैबे रुलिं सरकार बिटिसि गभर्नमेन्टनि बिटिसि सरकारनि जिथुनाखि नैबेबायदि माखासे अनसुंथाइनि गेजेरजों। थ' रायजो राजा नोंथांमोन दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'बाय। गोजोन्थों। थेंक इउ। लाभ इउ।